जोंहा ब्रैथि तारासार ब्रह्म देरहासार बान्था। खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा दालाइसानि सिङाव थानाय 2023 इं मायथाइनि मेट्रिक आनजादाव सेथि मासि आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसानो ब्रैथि तारासार ब्रह्म देरहासार बान्था आरो दालाइसा रोंगौसा सायख' आनजादाव थामथि मासि लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायबाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लायनि 2023 इं मायथाइनि मेट्रिक आनजादाव दालाइसानि सिङाव थानाय सेथि मासियाव उथ्रिसारनाय फरायसाफोरजों लोगोसे दालाइसानि सिङाव थानाय दालाइसा खोन्दोनि रोंगौसा सायख' आनजादाव थामथि मासियाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ दिनै खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'आव बरायनाय हाबाफारि लानाय जायो। दिनै जोंनि जे खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद, बे फरायसा आफादा देग्लाय 2023 इं मायथाइयाव जे मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय एबा जायफोरा सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों, बै फरायसाफोरखौ लानानै जोङो दिनैहाय नैबे खुंग्रिं दालाइसा एबसुनि मावख'आव जोङो मोनसे बरायनाय हाबाफारि लादों। लोगोसेयैनो जोङो नैबे ओनसोलनि सिङाव जाय फरायसाया बर' बिजोंजों फरायनानै बयनिख्रुइबो बांसिन नम्बर लानानै उथ्रिसार जानो हादों, बै फरायसानो जोङो तारासार ब्रह्म देरहासार बान्था होनाय जायो। दिनै जोङो ब्रैथि तारासार ब्रह्म देरहासार बान्था बेखौ जोङो गथायदों आरो जाय बे बान्थाखौ मोननो हादों, बे बिथाङानो जाहैबाय, बे फरायसायानो जाबाय जोंहा गोरोबथा मुसाहारि। बे फरायसाया गासै जोंनि नैबे खुंग्रिं ओनसोलनि सिङाव बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार लानानै उथ्रिसार जानो हादों। बियो 92.50 जौखोन्दो मोननानै बिथाङा उथ्रिसार जानो हादों आरो जों बिथांखौ दिनैहाय बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो बरायदों आरो मान बावदों। लोगोसेयैनो जोंनि खुंग्रिं ओनसोलनि सिङाव थानाय जेनाखि गासै गुदि फरायसालिफोरनि जे प्राइभेट आरो प्रभिन्सियेल, लोगोसे सरकारि स्कुल, बे गासै फरायसालिफोरखौ लानानै जे थाखो 4 आरो थाखो 5 बै फरायसालिफोरनि जेनाखि फरायसाफोर, बेखौ लानानै जोङो टेलेन्ट सार्च मोनसे एग्जाम खुंदों, जायखौ जोङो नैथि दालाइसा खोन्दो रोंगौसा सायख' आनजाद, बेखौ जोङो खुंनाय जादों। लोगोसे बे खुंनायनि गेजेरजों दिनैहाय जोङो रिजाल्टखौ फोसावबाय। बे रिजाल्ट फोसावनाय बायदिनो जोंहा दिनैहाय टप 3 सायख'नाय जायो। दा टप 3 सायख'नायाव जोङो दिनैहाय बिथांमोन फरायसाफोरखौबो जोङो बरायफानाय जादों नैबे हाबाफारिनि गेजेरजोंनो। दायो जोङो नैबे टेलेन्ट सार्च खुंनायनि गेजेरजों जोङो फैबाय थानाय जेनाखि गुदि फरायसालियाव फरायनाय फरायसाफोर, बै फरायसाफोरा जाहाथे बिथांमोननि जेनाखि फरायजानायखौ नुनानै बा बिथांमोननि जेनाखि रोंगौथि बेखौ नुनानै जाहाथे बयनिख्रुइ बेनिफ्राय जायफोरा माने फरायबाय थादों, बेनिफ्राय साबसिनै फरायलांनो हागोन, बेखौ मिजिंथिदों। बेनि थाखायनो जोङो नैबे हाबाफारिखौ लादों आरो थांनाय जोङो 2019 मायथाइयाव जोङो लानाय जादोंमोन। दा बेनि उनाव जोङो माखासे बोथोरनि जेनाखि उसुबिदा, बेनि थाखाय जों लानो हानाय जायाखै। देग्लाय जोङो 2023 इं मायथाइयाव लाफिननाय जादों। दा बेनिखायनो आङो खावलायनो सानदों जे गासै गुदि फरायसालियाव जुदि खेबसेनो सिगां फारसे फैनो थाखाय गुरै खावलायबाय। फरायसाफोरा मोजाङै मोजां उथ्रिसारबोनो हायोब्ला नैबे गेजेर फरायसालि आरो गोजौ फरायसालियाव मोजाङै मोजां फिथाइ लानानै उथ्रिसार जानो हायो, जोङो बेखौ मिजिंथिदों। बेनिखायनो जों गिबियै दालाइसा आफादा गुदि फरायसालिफोरखौ नायदिंनाय आरो गुदि फरायसालिफोराव माखासे आनजादफोरखौ लानाय, जोङो बेखौ खालामनाय जादों। दिनैहाय खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि ब्रैथि तारासान ब्रह्म देरहासार बान्था राननाय हाबाफारि आरो बेजों लोगोसेयैनो नैथि दालाइसा रोंगौथि सायख' आनजाद, बिनि मोनसे बान्था राननाय हाबाफारि आरो लोगोसेयैनो जोंनि खुंग्रिं गुदि बर' थुनलाइ आफादनि नैथि रमन कुमार बसुमतारी थुलुंगा बान्था बे होनाय हाबाफारि। दिनैहाय जोङो जे खुंग्रिं गुदि बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय बिसेसकरे मोननै फरायसालिखौ जोङो नायनानै होनाय जायो। बे फरायसालिफ्रानो जाहैबाय खुंग्रिं गोजौ फरायसालि आरो लोगोसे खुंग्रिं बड'लेण्ड एकाडेमि। दा बेवहाय जोङो नुनो मोनबाय जे जोंनि खुंग्रिं गुदि बर' थुनलाइ आफादनि सिङाव देग्लायहाय बड'लेण्ड एकाडेमिनिफ्राय जोंहा गोरोबथा मुसाहारि बिथाङा गासैबो आयदायावनो लेटार मार्क लानानै 92.5 जौखोन्दो पारसेन्ट लानानै बिथाङा उथ्रिसारनो हादों। दा बिथांखौ जोङो दिनैहाय खुंग्रिं गुदि बर' थुनलाइ आफादनिफ्राय नैथि रमन कुमार बसुमतारी थुलुंगा बान्था जोङो होनो थांगासिनो दङ। पाटगाव हायार सेकेन्डारि।